Hello friends, good morning. Welcome to Bodo YouTube channel. Bodo YouTube channel am tamon to bयखौ बरनाय जाबाय. ओमफ्राय लोगोफोरजों दा माने जि जायगायाव थांनो नागिरदों बे माने एसे गोजान आरो ओमफ्राय तो थाबायनानै मोनहैनायालाय ओमफ्राय नै माने गारियाव थांनोबो नै गारिफोरा ओरैबायदि जाम आरोना ओमफ्राय थाबायनानैसो मोनहैगोन आरो बेखायनो गारियाव गाखोथ'ला आरो ओमफ्राय थाबायनानै थांसै. फै माने ओरैबायदि गोजौआव मोनफैबाय माने गाखोग'नो हाला आरो पुरा बिथिं नाहरलाय लोगोफोर नै पुरा गोजौ आरो मेंजोब्बाय. तो गाइस माने जों दा नै थाबायै मोनफैबाय आरो ओमफ्राय माने बेयाव गारि रिजार्भ लानानै फैनाय मोनबा माने 300-400 थांसिगौमोन आरो तो मोनफैबाय जों दा बिना फैसायाव गल्फिंक तो नोंथांमोननो देखायगासिनो माबायदि. नै जोङो दा मोनफैबाय गल्फिंक बे जायगायाव ओमफ्राय नै पुरा फिल्ड ग्राउन्ड गोजा आरोना बिराद ग्रीन गोजा पुरा बिराद गिदिर एरिया बैथिं पुरा गोजानाव लासि दङ आरो ओमफ्राय बे जायगायावहाय जोंनि बर'नि सुपारस्टार एक्टर लिंसार आदाया माने बेवहाय फैगोन सानो होननाय मोनसे एलबामाव माने बे जायगायाव माने ससे भिडिअ शुट लाफैनाय दङ आरो तो नोंथांमोना नायाखैब्ला नायबानो जाबाय. तो बे जायगाखौ नुगोन आरोना बे जायगायावनो फैदों आरो जों दिनै बेरायनो तो नायनो हागोन नै नोंथांमोना बिराद गिदिर आरो ग्राउन्डआ वाव बार खोलो खोलो. जायगाया बिराद गिदिर दै बैथिं दख्लासे दङ ओमफ्राय नै गेजेराव दख्लासे दङ बेनिफ्राय आरो बैथिं दख्लासे आरोना पुरा गिदिर आरो जायगाया ओमफ्राय बरिया नांखायो आरोना बेयाव फट'शुट लानो. बेवहाय माने हाग्रा साफा खालामबाय थादो तो बेखायनो माने बारा गोबाव थानो होआखै आरोना दसे समाय माने बेरायबाय ओमफ्राय तो नोंथांमोननो देखायलांगासिनो तो नायलांबाय थाबानो जाबाय पुलिस बाजारखौ. लोगोफोर ओमफ्राय जों दायो फाइनालि माने पुलिस बाजाराव मोनफैबाय आरोना तो नोंथांमोना नायलांनो हागोन. तो माने बुंबाय थानो हायाबो जानो हानाय तो माने भइसआ मोजां खोनाया नालाय ओमफ्राय बिराद मानसि हारला गोजा आरोना तो नोंथांमोना माने नायलांबाय थादो आरो जायगा माबाफोरखौल' बुस्थुफोरखौल' नायलांबाय थादो मा मोनो मा मोना तो देखायलांगासिनो. मुजा जरासे लाबाय आरो नै 100 रुपिस मुजा माने जरासे नङा जरा थाम आरोना मोनसे पेकेटाव 100 रुपिस आरो जरा थामजों. तो गाइस शिलंनि सेन्टार पइन्टआ बेनो आरो सेन्टार पइन्ट शिलंनि बेनो आरोना लोगोफोर. ओमफ्राय बाजाराव ओरैबायदि मानसि आरोना तो मोजां माने गिदिंजोबनानै नोंथांमोननो देखायनो हायासै माने होंगो दोंगो आरोना नारला नारसि गोजा माने जेसेबां मानसि जायो माने जेसेबां मोनायो माने एसेबांनो मानसि जायो आरो बेवहाय ओमफ्राय दा जालांगासिनो मानसिफोरा.
जों दायो माने बाजाराव एसे गिदिंखांबाय आरोना ओमफ्राय बे शिलंनि माने बिशाल मार्केटाव हाबनानै नायनोसै आरो बिशाल मार्केटा माबायदि शिलंनियाथ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जों दायो बिशाल मार्केटाव हाबहैनोसै आरोना ओमफ्राय जों दायो नै बिशालाव मोनफैबाय आरोना बै नै बिशाल मार्केटाव माने मा दोङो मा गैया ओमफ्राय सिङाव बेसेबां प्राइसफोरा बेसेबां दाम बा जोंनिख्रुइ दाम बाराना खम ओमफ्राय नायनोसै आरोना हाबलांनोसै सिङावहाय ओमफ्राय नैयाव माने बेग दोनदों आरोना बेग सिङाव लांनो होआ नालाय दायो जोङो माने बिशालनिफ्राय ओंखारबाय आरोना बिशालाव नै माने नायबाय नायनाया बहुत खिन्थु नै एसे माने हाबनायनि नामाव लाबाय आरोना बेखिनिखौ ओरैनो गाइस गिदिङो हर जाजोब्बाय आरोना ओमफ्राय पुलिस बाजारखौ माने पुरा गिदिंग्लुंजोबना फैबाय आरो जोङो जायगायाबो बिराद गिदिर नालाय ओमफ्राय गिदिङै बिराद मानसि जायोना थ' बेनिखायनो देखायजोबनो हायासै थ' जेसेबां हायो नोंथांमोननो देखायबाय ओमफ्राय माने जायगायाबो गाहाय गोजौ नालाय बेखायनो माने हाबलायलाय माने गाखोलाय जायो आरोना थ' मेङै माने जिखिनि हायो नोंथांमोननो देखायबाय थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै गाइस ओमफ्राय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय गोजोननायाव गोदान भिडिअ मोनब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बेखिनियानोसै ओमफ्राय जों दा रुमाव थांनानै दसे रेस्ट लाहैनोसै आरोना उन्दुनानै थानोसै थ' दिनैनि थाखाय बाय बाय